Good afternoon आंनि YouTube चेनेल नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायना लागायनाय थाबाय। आं दिनै सोरनि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायना एसेबाबो हमनो हादों। आं दिनै लाबोदों कनिता बर'नि सायाव दै। दिनै कनिता बर'खौ गामियाव मिटिं खुंदों, एबसुफोरा थांनानै मिटिं खुंदों कनिता बर'खौ। आरो कनिता बर'आ मिटिं गनानै बा मिटिंनिफ्राय फैनानै न'आव गावनि फेसबुक पेजआव मा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायबा एसेबाबो बुजिगोन। आं भिडिअ क्लिपखौ होना होदों, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय। कनिता बर'आ मा बुंदों गावनि फेसबुक पेजआव नोंथांमोना नाय, आं भिडिअ क्लिपखौ होना होदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों। दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना। आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द' खालामनो होदों, बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना, जेबो लाबोनो मोना होननानै। आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो। आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय। नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर, बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ। नाथाय बिसोरखौ नुवाखै। आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों, आंखौ खालामदों। आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो। दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै। नाथाय आङो गोजोमथानानै दङ। सोरनि थाखाय? मानो होनबा आंहा गथ' सानै दङ। आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय, गाज्रि बुंबाय, लाजि फोनांबाय, ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय। आङो लाजिनानै दायो सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ, नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा? आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा? आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा? बुंलाय। आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो। आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै एसेबाबो बुजिबाय मा होनदों कनिता बर'आ गावनि बिसार खालामखांनानै बा मिटिं गखांनानै गावनि फेसबुक पेजआव मोनसे भिडिअ हगारदों, निमाहा बिदों। बे निमाहा बिनाय गेजेरजोंनो बे मोनसे बाथ्रा बुंदों माने गाव बायदिनो बयबो आइजोफोरा बेफोरबायदिनो गाज्रि भिडिअ बानायोनो। बे आइजोफोरखौबो आं बुंदों बबे गामिनि बा बबे डिस्ट्रिक्टनि आइजोफोर, बिसोर आइजोफोरनि गामिनि रायजो राजाफोरा थांनानै बिसोरखौ बेफोरबायदिनो बिसार खालाम, मिटिं खालाम, बिदिनो बुजाय, बिदिनो खालाम, होमबासो बिसोरबो भट मोनगोन। आरो कनिता बर'आ मा बुंदों? गावना खुदिया सानै दं। खुदिया सानै दं। दासो नों खुदिया सानैखौ सानबाय दे। नोङो गाज्रि भिडिअ खालामनाय समाव नों खुदिया सानैखौ सानदिया। खुदिया सानैया नोंनि भिडिअखौ नायाखै। मा सानदों दा खुदिया सानैया नोंनि आखलफोरखौ? दा नों बेफोरबायदि गावनो भाइरेल जानानै देखायबा बे खुदिया सानैखौ नों माबायदि गियान होगोन? नों माबायदि बुजायगोन? दा नोङो दे हमना नाय। दा नोङो ससियेल मिडियानि गेजेरजों दे बिदि बुंबाय, बा रायजोफोरा ज' फैनानै नोंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंफैदों, बेफोरबायदि खोथा बुंफैदों। नों बेखौ गाज्रि मोननानै माला? नोंनि गाज्रिखौ नुनानैसो रायजोफोरा नोंखौ बुंदों। नोंनि आखलफोरखौ नुनासो रायजोफोरा बुंदों। नों बेखौ गाज्रि मोनना लाब गैया। नोंनि एफा गाज्रि भिडिअ खालामनाय सोर सुखुदों? सोर सुखुदों? क्लास 6, क्लास 7आव फरायनाय गथ'फ्रासो नायदों नोंनि भिडिअखौ दै। बेफोरबायदियासो नायनानै जानला मोनला माबालायबायदों। दा नोंनि गथ'खौ नोङो सानदों, आं बोरैबा सुइसाइड जाफ्लांबा नोंनि गथ'फोरखौ सोर नायगोन? सोर जाहोगोन? नों बे समावबा नों साननानै नायदिया, आं एफा गाज्रि भिडिअ खालामनायाव आंनि गथ'फ्रा आंनि भिडिअखौ नायनानै आंखौ मा सानगोन? नों बेखौ सानदिया नामा? नों साननांगौमोन बेखौबो। ओमफ्राय मा बुंदों? आरो मा बुंबावदों? बयबो बेलेग आइजोफोराबो बिसोरखौबो हमगोन, रायजोफोरा हमगोन, हमा नङा हमगोन। आंबो बुंदों बे भिडिअनि गेजेरजों, बबे गामिनि बा बबे जायगानि नोंथांमोना गामिनि मोनबानो, माने अबे गामिनि रायजोफोरा बेफोरखौ थांनानै बादा है, बिसार खालाम, मिटिं खालाम, बुं आरो राय। आं डाइरेक्ट सिदा खोथा बुंदों। कनिता बर'आ दा गाबै निमाहा बिदों। मोजाङानो जादों दे, गाव बुजिबाय जेब्ला बुजिथों। आरो कनिता बर' मोजां भिडिअ खालामनो लामा दं।
नोंनि बिदि टावेल गाननानै दुगैनाय बा टावेल गानना मोसानाय माबा गुसुं गुसुं गानना मोसानाय बिदि खालामनायखौ लाब गैया। नोंखौ सानसेबाबो रायजोआ हमखागोन अलरेडि बे सियर खोथाखा। दा नोंखौ रायजोफोरा फैनानै लोब लोब फैनानै नोंखौ बुंफैदों दा बुंगोना बुङाखै? बुंदों। बे खोथाया सैथो आरो बुंबावगोन नोंखौ। नों सोलायागौमानि नोंखौ बयबो बुंगोन। नोंखौ कमेन्टआव ओरैनो जावा फेसबुक पेजावहा ओरैनो बुंहरा फेसबुक पेजाव सैथो खोथाखौसो बुंहरदों। सोलायदो। आंनि भिडिअ'आ बिसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। बाय।